गुड मर्निं लोगोफोर सोरांनाय लोगो लोगो मोनसे खामानिनि थाखाय दुब्लियाव फैलायबाय आरोना नायलांबाय थादों नोंथांमोनहा मानो फैनाय जादों थौदो बिदिब्ला नायलांनोसै नै थांगासिनो दं आरोना गाहायाव ओंखारलांबाय नै बिथिंजाय माइ दुब्लि दङ नैबे माइ दुब्लि थाङो बेनो आरो थांनांगौआ दुब्लिथिं हाबलांगासिनो दङ दायो उफाय गैया सामफ्रामबो फुंनि मोनानि फैबाय थानांगौ फुङाव खनसे मोनायाव खनसे फैयाबानो उफाय गैया रावबो हेफाजाब होग्रा गैया गैया मालाबा एसे लेट जाबाबो एकदमबारे बे खामानिखौ मावथारनांगौ जायो आरो मा खालामनो खस्थ' जोबोद खस्थ' होनबाबो मिथिया मानसिफ्रा बेराव फुंजानि नालाय हाथाय हुलायलायनानै फैदों आरोना दुब्लिया बेनो आरो सोमखोर माइ सोमखांजोब्बाय ओरैजाय साहाथिं अरुणाचल हाजो नुहुरदों बरियानो नै बिथिंजाय साहाथिंबो दं बिथिं बरलि दैया खाथियावनोसै जोंना बोरलि दैसाया ओरैजाय आरो नै बिथिं बे हाजो गोजौ नुहुरनाया अरुणाचल हादाबसानि हाजो ओरैहाय सानजा नै सान ओंखारहां जादों आरोना साना ओंखारबोथ'वाखै एसे नांबावगौ बायदि मोनदों नङाबा जोमैयासो खोबथेनानै दं ना मायोथाय फैथ'वाखै आरो दायो दा फाइनालि आङो मानो फैनो गोनां बे जायगासिम मोनफैबाय आरो नै नुदोंना बेयावनो सानफ्रामबो फैबाय थानांगौ आरो नै बे बुस्थुआ टेक टेक मावथारो ना बे आरो बेनि थाखाय फैनांगौ जायो सानफ्रामबो फुङाव आरो मोनायाव बन्द' खालामबाय बेटारि कानेक्सनखौ खेवनोसै कानेक्सनखौ खेवबाय आरोना एबार नै सलारनि कानेक्सनखौ होफिननोसै आरो बेयाव बेटारिखौ चार्ज खालामनांगोन नालाय आरो दा हरसेनि थाखाय होनो मानो होयो मिथिखाबाय जानांगौ मानिनो होयोब्ला बेयो सलार आरो माखासेया बिथिं थाजोब्बाय बेटारि आरो इनभार्टारा माने मा बुंगोन आरो जोंनिया जेरैबो हाग्रा बारि नालाय हाग्रायाथ' हाग्रा नंला गोबां बोसोर जाबाय बे हादानखौ खुलिनाया नाथाय ओरैजाय दै बारबानो हाग्रा दं नालाय आरो ओरैजायबो हाजो दङ खोलाथिं साहाथिंबो हाजो बेनिखायनो माने बै माइ ओंखारनाय समाव माने जोंना मैदेरा
बिराद दिगदार खालामफैयो आरोना उपद्रबनो माइ जानो फैबाय थायो। दानिफ्रायनो फैगासिनो दं, बेनिखायनो माने जों बे सलार झाटखाखौ थाबनो सोंनानै दोनखाबाय आरो बेखायनो आं फुङावनो फैबाय थानांगौ जायो। स' बिदिब्ला नोंथांमोना मिथिखाबाय आं मानो फैबाय थायो फुंनि मोनानि। स' बिदिब्ला थेंक इउ भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय साबायखर, आरो गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामदो, लोगोसे बेल आइकनखौ अलाव थुनानै होदो जाहाथे आं भिडिअ हगारोब्ला नोंथांनाव सिगांग्रो मोनहैग्रोनायनि। थ' थेंक इउ स' माच बिदिब्ला।